Nih, mengambil oma bedor, mengambil macam. Nih, oma bedor, logoफोर, oma bedor गोदागासिनो दङ, oma bedor जानो नागिरदों दिनैहाय नै सबायजों अमा बेदर जागोन। Tinggalin 15 Agustनि। Akhir mau kedai, Papa. Akhir mau jangan nih mana? Papa, akhir mau kedai. Siapa akhir mau jangan nih? Kita sih hijau. Mana maju lek? Ang, pita gini dah. Pita gini dong? Pita laudum. Kedai, Papa. Ini dah sini lah. सेरसे गाहाम बांद्रायगोन खोमालै माबाजों थारुनजों जानोसो दोननांगोन ना गोदाखांबाय नै लोगोफोर दानिया अमा बेदरखौ नै जि साइज गानै मेजेमा इनिफ्राय नै मोदोमबो एसे दङ आरो जि साफा नुखादों नै एकदमबारे नै दानिया आङो अमा बेदरखौहाय रुहरबाय आरो नै इनिफ्राय नै सबायखौ एवगासिनो दङ सबायजों अमा बेदरजों संनोसै बरियानो नै अमाया मेजेमा गोजावलायदों थौआवहाय रुहरबाय सबाय खुदों जाबाय दानिया नै आंना माबाया अमा बेदर रुनाया राफोद जि मोजां जाबाय नै दाना खांहरनानै सुस्र'नानै लानोसै आं हा मायो अमा बेदरखौहाय आङो एवफ्राम हरबाय नै बिथिंजाय इनिफ्राय नै सबायाबो मोनबायानो इनिफ्राय सबायावहाय आं होना हरनोसै माबाखौ अमा बेदरखौ इनिफ्राय नै बेखौहाय आङो फोराननो दोनबाय एसे बेखौ फोरानहैगोन आं दा सान्दुङावहाय दाना सबायाव होना होनसै आं अमा बेदरखौ फोराननोसै नै दाना आङो अमा बेदरखौ सान्दांगायाव होबाय थिंसायाव थिखांना दोनहरनोसै आं मोनबाय दाना नै लोगोफोर बरिया सबायजों अमा बेदरजों नै जि गोथाव नुखाबायहाय नै अमा मेजेमा जि गोजावदों नै जि गोथाव जाखाबाय मेनदे-मेनदेनो नै बेदरा जानोसै दाना खुरनानै बन्द खालामसै आं गेसखौ मोनबाय जानोसै लोगोफोर सबाय ओंख्रि सबायजों अमा बेदर दिनैहाय दिनैहाय 15 आगस्ट लोगोफोर 15 आगस्टनि अमा बेदरजों सबाय ओंख्रि गोथाव जानोसै आरो लोगोसे हेपि 15 आगस्टनि थाखाय गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय इनिफ्राय लोगोसे आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा बयबो जोबजासे नायलांदो आरोना अननानै दाना आं सबाय ओंख्रिजों जानोसै लोगोफोर नायलांबाय थादो गोथावनो बरिया गोथाव जादों सबाय ओंख्रिया अमा बेदर सबायजों गोथाव बिराद गोथाव जादोंहाय सबायजों मिलौलायदों बरियाखा
सबाइ ओंख्रिजों बिराद गोथाव मोनथारो आङो अमा बेदरखौ दाउजोंबो गोथाव जायो बारु जोंहाना फिसालाया सबाइ ओंख्रि जानोल' दावरावथार जाना बाबुआ बिराद गोथाव मोनो आंना फिसाफ्रा फिसाजोआबो बिराद गोथाव मोनो सबाइ ओंख्रिखौ नङाबा आङो थारुनजोंसो संनो नागिरदोंमोन थारुनखौबो जानाय जाथाराखै नालाय बेनिखायनो आं दिनै थारुन जानो नागिरदोंमोन आरो एकदमबारे थारुनखौ संहोथारा बिसोरो सबाइ जाथारबाय एकदमबारे देरहाथारबाय आरो बिसोरो सबाइ होननानै बेनिफ्राय आङो सबाइखौनो संबाय गथ'फोरनि खोथाखौबो मालाबा लानांगौ नालाय ओमफ्राय बिसोरो गावसिनि खोथाखौ लायोबासो माने लादावोबासो माने जोंनि बुजायनायखौबो लागोन नालाय बेनिखायनो आङो सबाइ ओंख्रि संनो थिननायखाय दिनैहाय गथ'फोरनि खोथाखौ लाबाय आरो बरिया गोथावथार जादों आंखौ मामिया होनबाय थायो रानि फिसाया बरियाल' होनबाय थायो जोंहा मामिया होननानै ओंखाम जाबाथाय माने आंना बरियाखा आरो गोथावबाथाय बरिया जादों होनबाथाय बिराद मोजां मोनबाय आङो एकदम गोथाव जादोंहाय सबाइ ओंख्रिजों बरिया गोथाव रानिया उन्दुगासिनो नङाबा जाफागौमोन इयो दहाय थेब्रे मोजाङै जानानै उन्दुबाय जेबो सिनायखायाबो बियो रानिजोंलाय अबाव हानोलाय माइसुंबो सिनायनो रोङा इयो थगायजाजोबगोन इयो बिदाया बिनानावजों अमा बेदर अमा मेजेम गोथाव जादों आयौ अमा बेदरा गलायलायदों नै अमा बेदर बिराद गोथाव हारा मेनदे बिराद गोथाव जाथारदों दिनैना अमा बेदराबो जि साइसखामोन ओंख्रियाव गोथाव जादों मालाबाना आरो बोरैबा जायो हाराबा हारा आरो मेजेमबाबो बारा मोजां जायाना दिनैना जि मोजां मोदोमहां मेजेमहां जि मोजां नै बेदरा साइसथारमोन ओंख्रिया गोथाव जाना होदों ओमफ्राय गावनि संनायखौनो बाख्नाय जाबाय आङो गोथाव मोनदों नालाय गोथाव एसे लाबावसै आं जिम बानायबाय मा बानायखो
बिराद गोबावजोंसो खेबसे जायो नालाय सबाइखौ बेनिखायनो गोथावबो मोनलायलाङो गोथाव मोनदां टेस्टि बरिया जाबाय आं स्लिमनो नै बेदरसेखौ जानो आंगायथारबायमोन थेवबाबो जानोसै आं गारनो अनबाय आङो बेदरखौहाय जानोसै जाखांबाय लोगोफोर बरिया गोथाव जाखाबायहाय सबाइ ओंख्रिजों बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामनानै होदो आरोना बाय बाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय